खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोजोंसार इउटुब चेनेलाव फिन खनसे गोदानै बरायनाय थाबाय। दिनै बोथोराबो दोमैलु जादोंबाबो नाथाय बिराद हाव हाव गरमथार थानो हायाखै। लंपेन्ट गस्ला सुनो मोननाया बिराद गोबाव जाबाय। बेखायनो दिनै जोंहानि सनाया लंपेन्ट गस्ला सुगासिनो। बेखौ एसे एदावहैनाया नोंथांमोना नायलांबाय थादो। एखे जादोला नोंथांमोना माबोरै दं? आंबो थिगैनो दं। थुदो नायलांबाय थादो। अभी मजा आएगा ना भिड़ो। मानसिया ओरैजायनो दं नैबे खनायानो सुगासिनो। दहायनो सुनाया दाबो सुखाङा। दहायनो सुनाया दाबो सुखाङा। आयु 10 बोसोरनि जिखौ दिनैसो सुदों बियो गानालासिनो। गानालासिनो दोनबाय नै 10 बोसोरसिम दिनै सुदों नै। आंनिखौ सुबावाखैनो नैलाय। मैला जाबा नोंना दाबो सुखाङा जाहैबाय। मावर मावर सुदों दे। आं सुनो रोङालै मानसिनिख्रुइ मानसिनिख्रुइसो गोलावसिन दख'नाया। माबार रानाबाथाय माबाजों फोरानगोन ना जिगाबजों अर सुनानै गाहायाव। नै दैयानो गैया माथो बेयावबो सोना लानांगौ। दे गोख्रै माव। सामथाइफ्रालाय बग'बानो खारो। माबायाव रानबासो हुख'नांगौब्रा। आं नुबा थानो हायाबा। हाबा गरमथार जाबायलै नोंना बिखुङा। नै बिखुङा गरमथार जाबाय। जाम्बि गरमथार जाबाय बिखुङा। बिखुङा गरमथार जाबाय। देलै थाब सु। दे थाब सु। बिराद गरम। ओमफ्राय खान्थाल जानोसै ना जा? हा? दानना होगोन ना दानना होआ? नोंथ' मैयाबो खान्थाल दानना होआखैलै आंसो दानदों। मानसि थगाय नोंलाय आंखौलाय? खान्थाल जाहोगोन जाबालाय दाननानै खान्थाल जाहोगोन जाबालाय। लुबैनायानो नोंना बाराबा। आं फिथा जानो लुबैबावदोंसो। मा लुबैयो आरो माबा आइसक्रिमबो लुबैदों नोङो। आइसक्रिम नङा मिस्थि गाबोन मिस्थि थेमासो जागोन आं। दे गोख्रै। बेखौ लांना फै। शाबाश बेटा बहुत बढ़िया। एलांनो नोंलाय माथो लांनो खोन्थाया। बुलाबायनो नागिरो फाग्लासो। आंलाय लांनोसो नागिरदों दा। लांनोसो नागिरदों आङो। देलै गोख्रै सुद'। आं लांनोसो नागिरदोंमोनबा। बे बाल्थिङाव लांजायाना आरो दैखौ बेयाव हरदो नालाय दै आजावनाया। जाम्बिलै बियो। गोख्रै। इलाय बेबो दंबावो। बेबो दंबावो आइखौबो सुखाब्रा। माबार दे। आरो नैबे गांसेयालाय? नैबे गांसेयाव दंबावो। दे आया रागा जोंला बायोलै। आं सुनोसो हरदों। दे ओमफ्राय खान्थाल दानना होदो आंनो।
खान्थाल जानो लुबैदोंलै मानसिया जि लांदोंलै नों जानाय बायदा मालाय जि लांबाय मानसिखौ आंनि गलायाव सुना होआ आंनो होआ मानसिखौ आंनि गलायाव सुना होआ आंनो होआ हा नों होआ लांखांबाय लांखांदोंना लांखाखो सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ लामबायदि लामना होबायबा अननानै जामबि नामा नोङो लामना होबाय अननानै थिखोना हरदोसो नोंनो आङो जाम्बि नामा नोङो बिदि थिखोना होखानायखौ बोख्लायनो मोना नामा अननानै लामना होनायखौ एथ' मोजां लामना होनायखौनो बिदि लामना होग्रा मोनगोन नोङो बहाबा खियोमोन आङो जाबाय लोंबाय गाराबा दा मैयाव सोफिननांगौ खान्थाल थाइसे आंखौ ओंखाम जाबावनांगौसो वा गोलोम बोथोराव सोर लेब सुखो नायलाय फुरा नोंनिनो सोर खोन्थानाय लेबखौ सुयो होननानै सोर इन्जिनियारा खोन्थानाय नोंनो लेबखौ सुयो होननानै हा लेब सुग्रा नोंनो लेबखौ सुना होदों दे खान्थाल दानफैदोलै माबार खान्थाल जानो लुबैदों दानगोना दाना दानगोना दाना देलाय मोसालाय दहाय मेथाइ खननाया माबायदि मोनलाय देलाय खनसे मोसालाय देलाय खनसे मोसालाय नायनो लुबैदोंलै बिराद गोबाव जाबाय नोंनि मोसानायखौ नुयो खुसेर बिदै नों बानायना होगोन नामा लुबैदोंलै खुसेर बिदैबो माथो लुबैमारदों इये नोंगौखौसो होनदों नंगौ नालाय माया नंगौ इयो दङ लोंनो लुबैमारदों लुबैनाय जादों नोंना जाम्बा आङो खुसेर बिदै लोंनो लुबैदों माबा मानिथारालै इयो खेबनानै बैयाव बुरैया साफा खालामदो र' नायनि आं दसे बुरैया साफा खालामगासिनो नै